गिबियावनो आंनिफ्राय गोजोननायखौ आं बावहरग्रोदों मानोना बिटिसि सरकारा आरो प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बे सरकारा जोंनि बिटिसि ओनसोलनि लाइमोनफोरखौ नोजोर होनानै जि मोनसे स्पेशल टेट खुंनानै जोंनि लाइमोनफोरनो थिसनथाइ होबाय फरायसालिफोराव आं बेनि थाखाय बिथांनो आं गिबियावनो साबायखरखौ बावहरग्रोदों आरो लोगोसेनो बिथांनि जेसेबांखिनि मावफुं सोद्रोमाफोर दङ MCLAफोर दङ गासैनिसिमबो आङो आंनिफ्राय साबायखरखौ बावहरग्रोदों। दा थांनाय 2023 मायथाइयाव जाफुंनाय टेट आनजाद बिटिसिनि एबा 6 सिडुलनि दा बेयावहाय आंनिबो मिसेस मुस्रिमा सन्जिता बसुमतारी बिथाङा सायख'जादोंमोन उथ्रिसार जानो हादों आरो बे लेखायै मेरिट बेसिसाव जेरैबायदि सायख'दों दा बेबायदिनो थांनाय आगस्ट दाननि 22 खालार खालि एपइन्टमेन्ट लेटारखौ मोननो हादों आरो एपइन्टमेन्ट लेटारखौ मोननो हानानै जइनबो खालामबाय। दा गोजोननाय मोनदों मानोना दिनै प्रमद बर' सार बिथाङा जेरैबायदि बाथ्रा बुंदोंमोन बेबायदि बाथ्राखौ बिथाङा लाखिनो हादों होननानै आं सानो मानोना गोबां गोरिब सुबुंफोरा गोबां गोरिब बिजाथिफोरा दिनै बिथांमोननि दैदेननाय सरकारा खुंनाय बे टेट आनजादाव थाइसेबो रां होआब्लासिनो आं बुंदों जे लिगेलियै बिथांमोना बेखौ खुंनानै माने साख्रिखौ थिसनथाइखौ होनो हादों बिथांमोना दिनै बिथाङा आरो बिथांनि जि सरकारा गोबां गोरिब न'खरफोरनि बे लाइमोनफोरनो गंफा गंफा उखुम होनो हादों जाय उखुमाव थानानै गावनि न'खरखौ गावनि बिमा बिफाखौ दैदेनलांनो हागोन आरो थांना थानायनि मोनसे सहाय बिथाङा होदों आं बेनि थाखाय बिथांनिसिम साबायखरखौ बावहरदों। आरोबाव फैबाय थानाय समाव जोंनि बर' मिडियामनि गोबां फरायसालिफोराव लांदां जानानै थानाय मासिफोर दङ गोदान गोदान जायफोर रिटायारमेन्ट लानाय फोरोंगिरिफोरनि मासिफोरा लांदां जानानै दङ बे मासिफोरखौ जाहाथे बिथांमोना आरोबाव नैबेबायदियैनो टेट आनजाद खुंनानै एबा जायफोरा थालांबाय बे थालांनाय बिजाथिफोरखौ आरोबाव थिसनथाइ होनो हाबावो आं बेखौ मिजिंथिदों आरो बिथांमोना जाहाथे बे हाबाफारिखौ खालामफिनो आं बेखौनो आसा खालामबाय। गोजोन्थों।